Hey guys, welcome back to my YouTube channel M.B Gaorema vlog lover. So guys, बोरै दं नोंथांमोना? आसा खालामदों गासिबो थिगैनो दङ आंबो दा थिगैनो दङ ओमफ्राय उफाय गैया हारसिंनो गाइस नै गोदाव सोराव आरोना न'आव ओमफ्राय नै ओरै बिबार नुदोंना जोंहानि बागाना माने जा गिसिं बिबार बारजोब्बाय आरो माबाया फिलिंगि आरोना बियो फिलिंगि बिबार बारदों ओमफ्राय दा आं बिनि फोथार सिङावहाय फैदों आरो ओरैजाय मैगं नागिरनो फैदों गाइस आङो हारसिंनो टेम्पालियाबो नै जलफि ओरै बायावबो थांनायमोन इयो ओमफ्राय नै गाइस गमा जाना फिथाइ थाइबाय दाखालि बावै आं नोंथांमोननो माबा देखायदोंमोन ना बिफांखौसो देखायदोंमोन ना माने भिडिअआवहाय ओमफ्राय नै फिथाइ थाइजोब्बाय आरो ओमफ्राय ओरैजाय माबायाबो बिबार बारजोब्बाय फिलिंगियाबो मटराबो फिथाइ थाइजोब्बाय ओमफ्राय दा मटर खागोन आरो आङो माबायदि जादों दे र' देखायना होनि आङो टेम्पालिसै नै ओमफ्रायहाय मानि मुनि मैगं खानि Biri bici sepeda. Biri bici sepeda. Sepeda ini. Hey guys, नै फिथाइया जोंहा बारा मोजां जायाखै बिसोरो जानला मानला हालेवनासो गायनाय खोमादां ओंखायनो अय एसे रोजा दंबावोसो इखिजाय एसे गेसेंबाबो गाहायथार जोंनि बारा हासार गैया खोमादां बारा देराखै ना इसेबांनो जाखायोखाय मिथिया ओरैजाय ना जाथिथि जाजोबदो बोरैबा रोजानो ओमफ्राय नै ओरैजायना एसे गेसें आरो ओमफ्राय गिदिर गोथां जाजोबदों ओरैजायना नै गोलाव फिथाइया गाइस नै गम फिथाइ मोनसिगोन बियो दा थाइगासिनो आरो हा Ini udah baju muda kalau नै गाहाय गाहायावनो आं गोजौ जागोन सानदोंमोन बिफांखौ गोजौ नङा आरो नै गाहाय गाहायनो नै सेस फिथाइ थाइजोब्बाय नै नायदो गाइस ओइनो सबबो जुदि फिलिंगि जाजोबनाय मोनबा बिबारखौ जा साफा नुखागौमोन आरो ओमफ्राय दा बैखौ फिलिंगिखौ दब्लायसेल' गायदों आरो माबायानो गैयामोन खोमादां बेगर गैयामोन खोमादां फोनो ओंखायनो एसेल' फोबाय बेयावहाय ओमफ्राय जानला मानलासो फोलाबायना होदो खोमादां गेसें जाजोबदों आरो जोंनि ओरैजाय मैगं बारा गायखायाना ओंखायनो हासारबो बारा गैया खोमादां हाफोरा बारा साफा खालामना होबाय थानायबो जायाखै नालाय जोंहाना मानसिफ्रानो मावथि गोजा जायो नालाय रावबो मावा नालाय नायनो फोसाबनोनो सोलाबाना ओंखायनो जानला मानला बिदिनो थाबाय मोनाबिलि जाबाय नालाय थान्दा फैदों ओमफ्राय बिदिनि गेजेराव जा मानि मुनि दं आरोना गेसेंथार जादों नालाय सिंजोंनो हाबजायो आरो बेखौनो दहायो आङो फैनानै नुदोंमोन नालाय दा बेखौनो खानो फैदों आरो जों टेम्पालि जों उपाय गैया गाइस गोदाव सोराव बिमाबो गैला बिफाबो गैला हारसिंनो मा खालामबावनो जा टेनसन जाखायोना गाइस माने बिमा बिफा गैयाबाथाय जेनेबा इसोरथ' बिमाफोर थाबाथाय न'आवहाय मा जानांगौ मा जानाङा बेफोरखौ बुथुमनानै मोनोना बिसोरो बुथुमनो जायगायाव थाबाबो अबेनिफ्रायबाबो बुथुमनानै लानानै फैयोना दा ओमफ्राय उफाय गैया बिमाफोर गैयाबाथाय जा गोदाव सोराव जाखायो दिनै मा जागोन मा ओंख्रि संगोन बिदि जायोना बिदिनो आरो दा ओमफ्राय जोंहाबो आइजों बाबाजों आलासि जानो थांदों आरोना बरपेटायाव बेखायनो दा न'आव रावबो गैया गोदाव सोरावथार उफाय गैया न'आव दा ओंखायनो थाबाय थानो गोनां जादों आरो आं हारसिं आदा ओमफ्राय आबौ ओमफ्राय टेम्पालि आं जों साब्रैजों दं आरो उफाय गैया दा हारसिंनो मैगं नागिरलाबायनानै जानो गोनां जाबाय आरो उफाय गैया ओंखायनो मा खालामनो मा मानो मोनबाय थाबाय ओंखायनो दा बेयाव मैगंखौ नागिरनो फैदों आरो गोदाव सोराव बिमा बिफा गारलांजाजोब्बाय उफाय गैला ओमफ्राय नै जानि मटरा र' देखायनानि मटरा फिथाइ थाइबाय मटरखौबो खानांगौ दाहाय मोनजोबलाय लांबायसो नै गोमो जाबाय बिफाङा मोनबाय ओमफ्राय फिथाइ खानो र' नै मटराबो गुसुंसो फिथाइया हनै आयौ राजोब्बाय आरोना नै बिफाङा मोनलायबावबाय नै गुसुं उनजादसो माने इयो फिसा बारा गिदिर नङा बेगरालाय सब दंजोबो दै गोराथार नै
नालाय नै बेगरा दा खानांगौ बेफोरखौनो मैगं जाबाय थानांसिगोन उपाय गैया मा जादों होआखै मोसौखौ दहाय मार हाबदों गमाव आदाया मटर जानो फैदों गावसा मटराव होआ दहाय आं इमान होदो खानानै जा गिदिर गिदिरथार सोर लायोमोन ना गाबोन गाखोगोन नामाथाय गिदिर जि दंखायो गम बिफांनि सिं सिं जि दं माने नै गोथां गोथां माखौ खानो माखौनो जालाङो नै गिदिर गिदिरसिन दङ बे दलहाथारमोन ना ओंखायनो साफा साफा जादों इयाव जेनेबालाय गाग्लिजोब्बायसो नामा खानायलाय नै नै गिदिर गिदिर दंथारो माखौ खानो माखौ दोननोसो जालाय लाङो बिदिबा नै टेम्पालिया मैगं सिखाव नै जोंहानि गम खावगासिनो जोंहानि गम खावगासिनो टेम्पालिया नै माने मुनिलाय माखौ बर' बायदि गुसु मोनगोनलाय इयो प्लेटआ नै जि बुरजा मोनबाय गाइस नै दसेनो जि दंखायो आरो आंथ' गाबोनबो खानो फैबावगोनसो दिनै एसे खादावनानै नै दसेनो जि बुरजा मोनबायना मेरला दङ नै देब्लिफ्रावबो गिदिर गिदिरथार नै आलि जिं जिङावसो न'खाय गिदिर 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 दंथारो साफा साफाथार मोनाब्लिबो जाबायना गाइस ओंखायनो थांसै मोनबायानो नै एसे बुरजा नालाय ओमफ्राय बाहाय मटर खानोसै ओमफ्राय थांसै मटर गुसुं गुसुं माबासो जादसो माने गिदिर गिदिर नङा नै बिफाङा रानजोब्बायानो फिसा फिसायावनो नै खाहोलां जाहोलां एसेल' लादों आरो नै दंखायो खाखानाय एसे ओमफ्राय दा एसे लादेरबावबाय आरो दिनैसो खानाय नायदों आं ओरैनो न'आव दंफैयोबाबो खाफैयाखैमोन आं दिनैसो खाबाय दे गायदार बिफाङानो बारा देरनो थाखाय हासार गैयिखायसो बिदि जाखाना माखोथाय गेसें नायनो होमबाबो फिथाइया माने गेसावफोर गैलाबाया माने सबबो फिथाइया जि साफा साफा दं माने बेगरा सिङावहाय गोरा गोरा जाजोब्बायना राजोब्बाय मोनबायबो आरो ना मायोबा मायोबा जानोबो जा गोदै जायोना एसे गोरलैहां गोरलैहाङा ओरैनोथ' आं मटरखौ जानायानो जायाखैमोन दाखालि न'आव फैनायनिफ्रायसो एसे जानाय जादों आरो मटर गोथांखौ जा गोथाव मोनजादों माने गोदै गोदैनो ना मा होनो गाइस हा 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 जोंहानि बिबार बागाना ला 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 हाजोनि साजाखोना मोसौखौ लांबायमोन ना टेम्पालि नै जाबाय एबार न'आवहाय थांसै संहैलाबायनोसै जि खामानि दंखायो गाइस उफाय गैया मानि मुनिजों आलु मटर नै हाना लाखाबाय आं एबार एवनोसै अरावनो गेसाबो जोब्बाय उफाय गैया अरदाबावनो संसै आरो ओमफ्रायहाय नै नाखौ दिनै संनो बाबाय आं ओमफ्राय नै लाबोखानाय दंमोन आरोना नाया आनैलानिफ्राय बेखौ दा बाथोन देगोन आरो जि गिदिर गिदिरखा नै ना गोरि गोजा सिंगि दं आरो ओमफ्राय मोजां बोथोरनाया नामा नायलाय माबायदि बोथोरगासिनो गोलैया ना मासे बोथोरनाया गनै बेबायदिनो सोदो बाथोन जानोसै माबायदि फुदुं मोजां फु एसे
एसे गेसाव जोबना होबाय गाइस जोंहा बेखायनो उफाय गैया अरदाबाव संनो गोनां जाबाय आरो गरम जालायबाय गोजां बोथोराबो थांबाय नालाय गोजां बोथोर बुजिया नै मानियानो थैयो जों बुरजा गैयाना बाथोनसो नालाय इसेल' आबौ आं टेम्पालि जों साथामजोंल'सो जागोन नालाय बेनिखायनो मानैल' संसै गाबोनहालागै ओंख्रि संना जानोसै माखासेखौ बुजियाबो जेबो संखा बेना गाइस नै वाव जा गोथाव जाखासिगोन बायदि मोनदां मटरबो होफादों आरो नै उखुन्दै गुदुं गुदुंथारानो Kembali जानानै बावलायदों नामा आंखौ गोथावद्राय जादोंना टेम्पाले टेम्पालिया गोथाव मोनजादों ओंख्रिखौ नाथाय आं संनायखौ बेसे टेस्टि सङो आं आबौआलाय गोथाव मोनगोन ना मोनाखै मोनजा जा